इउपिपिएलआथ' मालाबाबो बे मिटिं खालामनाय हुदायानो गैया मानसियानो जाया बिथांमोना ओरैबायदिसो खालामो जे माबा फर्म रानगोन माबा मोनसे स्किम होगोन माबा मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होगोन होननानैसो लेंहरो पार्टी मिटिंआवबो आरो सोरबा माबा मोनसे हिडन एजेन्डा थानो हागौ बे सम सफैबा जेनेबा 5 तारिख बा 4 तारिख मोनाफ्राव एसे एनै राननानै जोंथ' देरहाखाबायबो होनना बुङो एसे एनै राननायनि बोलोजों थाखा फैसानि बोलोजों देरहानो नाजानो हागौ खिन्थु बेबाराव रायजो राजाफ्रा बेखौ गनायनानै लानाय नङा बेनिखायनो जोङो खावलायदों जे दिनै दिसपुरनि बा दिल्लीनि बे जि एजेन्टफोर जानानै दिनै खामानि मावदों जों बुरखायजानाङा इउपिपिएलआ निजा पार्टी गैया बेवहाय बिजेपिसो बेनिखायनो बिथांमोनाबो बिजेपिनि जानानै बुंनाया मोजां जानाय नङा खारन जों मिथिगौ जे बिजेपि गभर्नमेन्टनि उनाव जेब्ला गभर्नमेन्ट जायो बे ओनसोलाव बा गासै बिटिसि ओनसोलाव मा हिसाबै जोङो बुस्थु बाहायनायनि दामखौ बांसिन होनानै जानांदों नै बावैसो आरोबाव दालिनि दाम बारायबावबाय दिनै सि गुफुर मानसि थैनायाव फबनायाव होनोब्लाबो 5% GST दिनै लेखा पेन्सिल बायोबा गथ'फोरनि एडमिसनाव 12निफ्राय 18% GST गय फिथाइनि सायाव फाननायावबो 5% GST बहा लायाखै गोदो जोंसो एसे जारिमिनाव फरायदोंमोन आकबरनि समाव जिजिया खर होननानै बै समाव मुगल साम्राज्यनि जिजिया खर दा बिनिख्रुइ बांसिनसो नुनो मोननाय बादि मोनदों आरो बेनिखायनो रायजो राजाफ्रा बुजिबाय आरो बिबाराव बिनिखायनो सोलायगोन आरो सोलायनायखौ बयबो लुबैदों बिनिखायनो जों आसा खालामदों बे बाराव जा बिपिएफआ मोजाङैनो मोजां देरहाना थांगोन खारन बेबायदि सिटुएसनखौ जों 2019आवनो फेस खालामखादों जोङो बिजेपिखौ देरहाहरदोंमोन 2019आव दिलीप सयकियाखौ मंगलदै समस्तिनिफ्राय किन्तु 2019आव आब' प्रमिलाखौ बिथांमोना बुंदों बर'फोरनो भट होनाङा होननानै बे बारावबो बर'फोरनो भट होनाङा होनना बुंगोन बेयाव इउपिपिएलनाबो सिनाया बिसोरो बिपिएफनाबो सिनाया बे बाराव जाहैबाय बर' पार्टिनो भट होनाङासो होनना बुंगोन खारन गुबुन हारिया बे मोननै मोनथामखौ बारा हिसाबावबो लाया गासिबो एखे सानखायो दिलीप सयकिया बर'नि खामानि मावहैगोन होननानै सानो नामा सानो बेथ' मावखायाखै जों देरहाहरनायमोन जोंहा बेखौ रायनो अथरिटि दङ बिथाङाथ' जोंनि बर' एरियायावहाय खामानिखौनो मावाखै थाङाखैबो नुजाहैयाखैबो एरिया डेभेलपमेन्ट मोनसेबो हराखै बेनिखायनो जों बे बाराव बिथांखौ जोङो फेजेनगोन होननानै बुंनानै बिथांनि एगेन्सि जों खारदों आरो थांनाय बाराव बियो जेरै टिकेट मोनदोंमोन बेनो जाहैबाय बे समावहाय रमेन डेकाया खेबनै देरहाना थांबायमोन बिथाङाबो एखे बिटिसि ओनसोलाव दावबायबायामोन स्किम मोनसेबो होआमोन बेनिखायनो पार्टिखौ चेन्ज खालामनांगौ होननायखाय दिलीप सयकिया मोनदों आरो हाग्रा बिफाननि रन्जित बसुमतारिया बुंदों खाम्फा बरगयारिखौ बिपिएफआव बिजाथि खालामनायनि जाहोनानो जादों हाग्रामा महिला जोङो दरं उदालगुरि समस्तियाव जि इलेक्सन गेलेदों जोंहा पार्टिनिफ्राय जों बुंदों जोंहा पार्टिया हाग्रामा महिला डाङरियाया बे बाराव हरनो हाया गभर्नमेन्टआव गैया हानाय समाव सोरबा इउपिपिएल सोरबा बिजेपि सोरबा एजिपि होननानै बिथाङा नायाखै बयनोबो हरदों दा गैयायाव जोङो बिनिफ्राय गोदना सेबथेना लानानैथ' जों इलेक्सन गेलेयाखै जोङो दरं उदालगुरियावहाय सारखौ बुंदों सारा गरसेबो हरनाङा तामुलपुर गरेस्वर समस्तिखौ आं दायित्व लाबाय जोङो जयै रायजो राजाखौ बुंदों दिनै जोंहा न' गंसे दङब्ला गारि गंसे बायनो हादोंबा बेयाव हाग्रामा महिलारिनि अबदान दं आरो बिथांनो जोङो होफिननायनि बे सम आरो खाबुआ दानो जों बिथांनि जों होफिननो हानाय सम आरो खाबुआ दा सफैदों बेनिखायनो जा हायो जों रायजोफ्रानो खांनानै दरं उदालगुरिनि बे इलेक्सनखौ जों फोजोबदों क'क्राझाराव बेबायदि जागोन होननानै सानदों आरो बे मेसेजखौनो लानानै जों क'क्राझाराव फैदों बोरासारा प्राइमारिनि सिङाव थानाय फाख्रिबारि गामियाव जोङो रायजो राजाफोरनि गेजेराव बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों फैगौ बिसायख'थियाव जोंनि बिजाथि महरै खाम्फा बरगयारि सायख'नायखौ जोङो बिथांमोननि गेजेराव जोङो फोसावफैदों आरो बिथांनि जानानै जोङो भट बिनो फैदों आरो गोजोननाय मोनदों जे गोबांथार मानसिफ्रा बेयाव जमा जादों आरो जों हमनो हादों बा बुजिनो हादों बांसिनानो बेवहाय बिपिएफखौ मोजां मोनग्रा दङ आरो बिपिएफनि सायाव आस्था दङ